ख्रिस्ट'नि अनजाग्रा लोगोफोर, गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ गिबियावनो जासिहरग्रोनाय जाबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरोबाव नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। नोंथांमोनाथ' आंनि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनै आं मानि सायाव नोंथांमोनजों भिडिअ लाबोदों बा मानि सायाव नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामनो सानदों। दाख्लि बावैसो साननि सिगां आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। आंनि बे भिडिअखौ नायनानै आंनि सासे भिउवार्सआ आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट हरदों बा रिकुवेस्ट खालामदों। बे कमेन्टखौ लानानै दिनै नोंथांमोननिसिम आं दिनै बे भिडिअखौ दिनै लानानै फैबाय आरोखि। आरो दिनै बेल' नङा, बिदिनो गोबांथार कमेन्टफोर दङ, भिडिअ खालामनो थिननायफोर, रिकुवेस्ट खालामहरनायफोर दिनै दङ। नाथाय आङो खालामनो हायाखै। बिथांमोननिसिम बेखौनो आङो क्षमा बिहरबाय। माब्लाबा सम होनोबो हाया, आरो माब्लाबा भिडिअ लाबोनो सानो, नाथाय गोबांथार डेबिटफोर जागोन नामा साननानै आङो लाबोनाय जाया बबेबा टपिक बा कमेन्टफोरनि सायावहाय। नाथाय दिनैनि जेनाखि भिडिअ, बे भिडिअखौ दिनै आं ओरैबायदि सानदों, दिनैनि जेनाखि कमेन्ट जाय बिथाङा हरदों, बे कमेन्टनि दुवारै बे भिडिअआ जोंनि न'खराव, जोंनि समाजाव, जोंनि मण्डलीयाव माबा मोनसे हेल्पफुल जागोन नामा साननानै बा जागोनखौ मिजिंथिनानै बे भिडिअखौ दिनै आं लाबोनाय जाबाय आरोखि। अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम सोर बिथाङा बे कमेन्टखौ हरदोंमोन, नोंथांमोननो आङो सिनायथि होनो सानबाय, आरो बिथाङा माबायदि कमेन्ट हरदों बेखौ फरायनानैबो खोनासंहोनो सानग्रोबाय आरोखि। अब्ला फै जों बे समाव बिथां कमेन्टारखौ जोङो वेलकाम खालामनि। बिथांनि नामानो जाहैबाय आनियानि टाइम्स ब्लग। बे बिथां आनियानि टाइम्स ब्लगखौ बे समाव दिनैनि बे आंनि बे भिडिअआव वेलकाम खालामना लानाय जाबाय। आरो जुदि बिथाङा आंनि बे भिडिअखौ नायलांदोंब्ला बिथांखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिहरदों। बिथाङा आंनो बेबायदि मोनसे कमेन्ट लिरनानै हरदों। बिथांनि कमेन्टआ ओरैबायदि, आं फरायनानै खोनासंहोनोसै। बिमा बिफाजों नांलायग्राफोरनि थाखाय भिडिअ खालामसार होननानै बेबायदि मोनसे भिडिअ हरदों, कमेन्ट हरदों आरोखि बिथाङा। बिमा बिफाजों नांलायग्राफोरनि थाखाय मोनसे भिडिअ खालामसार होननानै आंखौ रिकुवेस्ट खालामदों आरोखि। अब्ला बे समावहाय आं बुजिनो मोनदों बिथांनि कमेन्टखौ फरायनानै, माने जाय फिसाफ्रा बिमा बिफाजों नांलायो, बे फिसाफोरनि, बेबायदि नांलायग्रा फिसाफोरनि सायावसो भिडिअ खालामनो आंखौ खावलायदों बा रिकुवेस्ट खालामदों होननानै आङो बुजिनो मोनदों। आरो आं जेरैबायदि बुजिनाय ओरैबायदि दिनैनि भिडिअखौबो आं दिनै लानानै फैनाय जाबाय आरोखि। अब्लाथ' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि भिडिअखौ जों सुरु खालामनि। अनजाग्रा डियार भिउवार्स, दिनैनि टपिकखौ आङो बेखौनो दोनदों, बिमा बिफाजों नांज्लायग्रा फिसाफोर। बेखौनो आङो दोनदों जेन' जों साफ्रोमबो बुजिनो, मिथिनो हायो। आरो जों ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला जोंखौ बिमा बिफाजों नांज्लायनो फोरोंदों ना बादा होदों, जों बेखौ मिथिनानै लानि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि मुगायाव जों बेबायदि मानसिफोर दिनै नुनो मोनदों आरोखि ना, बेबायदि फिसाफोरखौ जों नुनो मोनदों। मोननै रोखोमनि फिसाफोरखौ दिनै जों नुनो मोनदों। मोनसेया जाहैबाय बिराद मोजां, जे फिसाफोरखौ लानानै बिमा बिफाफोरहा इनायनो खुसि, समाजाव, न'खराव, मण्डलीयाव रंजा बाजा जिउ खुंनो हादों, मान सन्मान मोनदों फिसाफोरखौ लानानै दिनै जोङो बेखौ नुनो मोनदों। द्याट मिन्स बिथांमोननि फिसाफ्रा ओरैबायदि हामजाथाव, मानसिफोरनि सिगाङावबो, इसोरनि नोजोरावबो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय ओरैबायदि दिनै फिसाफोरखौ नुनो मोनदों जे फिसाफ्रा ओरैबायदि बिमा बिफाजों नांज्लायग्रा, बिमा बिफाजों खमज्लायग्रा, बिमा बिफाखौ समाजनि सिगाङाव लाजि फोनांग्रा, न'खराव मण्डलीयाव लाजि फोनांग्रा, न'खराव धुम दाखाल, बेबायदि फिसाफोरखौ लानानै बिमा बिफाफोरहा दिनै सोरबा एक बिमा बिफाफोरहा इनायनो गाबनांदों, दुखु सैनांदों, मेगननि मोदै रुगुंनांदों। आरो समाजाव लाजि फोनांनायखौ बे फिसाफ्रा बिमा बिफाखौ दिनै लाबोदों, लाजि फोनांनाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनै बे मोननै रोखोमनि बिमा बिफा, आरो मोननै रोखोमनि फिसाफोरखौ दिनैनि बे बुहुमाव जों नुनो मोनो।
ना आंथ' एसे गिबियावनो होनबाय मोनसेया जाहैबाय फिसाफोरखौ लानानै रंजा खुसि जानाय मोनसेया जाहैबाय फिसाफोरखौ लानानै एना एनि दुखु दाहा ना बेखौ दिनै जों नुनो मोनदों मोनसेया जाहैबाय नांज्लायै फिसाफोर आरो मोनसेया जाहैबाय नांज्लायग्रा फिसाफोर बिमा बिफाफोरजों that means थ' अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेखौनो गोथार बाइबेला दिनै जोंखौ मा फोरोंदों आरो गोथार बाइबेला नोंथांजों जोंजों मा रायज्लायनो नागिरदों बेखौसो दिनै आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों ख्रिस्टियान जानायखाय दिनैनि मुगायाव नोंगौ गोबांथार बेबायदि फिसाफोर दंसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना बिमा बिफाजों नांज्लायग्रा बिमा बिफाजों खमज्लायग्रा बिमा बिफाखौ समाजनि सिगाङाव लाजि फोनांग्रा दिनै बेफोरबायदि फिसाफोर दंसै दायो बे समावहाय सोरबा जुदि फिसाफोर बिमा बिफा गोनां फिसाफ्रा आंनि भिडिअखौ नायदोंब्ला अन्नानै जोबजासे नायलांगोन आरो माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला खेमा होगोन होननानैबो आं मिजिंथिबावदों बे समाव आं दहाय एसे गिबियावनो होनबाय नोंगौ दिनैनि बुहुमाव बेबायदि बिमा बिफाजों नांज्लायग्रा फिसाफोर दिनै गोबां दंसै जोंनि खृष्टान समाजावनो होन बा जोंनि खृष्टान समाज नङैयावनो होन दिनै बेफोरबायदि फिसाफोर दिनै दंसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे फिसाफोरखौ लानानै गोबांथार दिनै दुखु दाहा दिनै सहायनांदों जोंनि बिमा बिफाफोरहा मिथिबायना बेबायदि खस्थ' सहायनांदों लाजिनांदों बेनि मेन गुदियावनो मा खारन जाहोना मा आं फंसे खोथाखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों बेनि गाहाय जाहोन खारनानो जाहैबाय बुंनो थांब्ला मा जोंनि बिमा बिफा जेब्ला जोंनि फिसाफ्रा उन्दै बिबा देरफुनाय थाबायस्लिंहांनाय बै समनिफ्रायनो जोंनि फिसाफोरखौ जों नंगौ गोग्गो सोलोंथाइ मोजां फोरोंनायखौ मोजां बिजिरनो हानायखौ मोजां साननो हनो हानायखौ जोङो फिसाफोरनो फोरोंखानांगौ अनसायग्रा आंनि बिमा बिफाफोर जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ अब्ला बे फिसाफ्रा देरनानै लावनानै नोंनि फोरोंनायखौ लानानै बा नोंनि फोरोंनायजों देरनानै ना बे फिसाफ्रा गियानि जाहैगोन आरो जोबनायाव जेरै गुबुनफ्रा गावनि फिसाफोरखौ लानानै न'खराव समाजाव मण्डलियाव लानानै रंजा खुसि खालामदों जोंबो बेबायदि हाहैगोन नङाब्ला हानाय नङा अनसायग्रा आंनि बिमा बिफाफोर नोंथांमोननिसिमबो बे खोथाखौ आं दिनै आङो बुंबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों आरोखि ना अब्ला दिनैनि मुगायाव बेबायदि फिसाफ्रा दिनै बिमा बिफाफोरजों नांज्लायो मिथिबायना माब्लाबा माखौबा बिनानै मोनैनि जोंनि फिसाफ्रा बिमा बिफाजों गोब्दा गोब्दि दिनै नांज्लायो खमज्लायो आरो दिनै बेल' नङा माब्लाबा गावनि हास्थायनायखौ मोनैनि आरो बिदिनो गोबां बायदि बायदि दिनै दङ आरो बेल' नंबावा माब्लाबा जेब्ला बिमा बिफाफ्रा गावसिनि फिसाफोरनि गाज्रि आखलफोरखौ नुनानै जेब्ला सोंखारियो अब्ला बे समावबो फिसाफ्रा बिमा बिफाफोरजों उल्थासो दिनै नांज्लायो दिनै बेबायदि फिसाफोर दिनै उजिबाय आरो दंसै खुब दुखुनांथाव दिनै जे फिसाफोरखौ उन्दैयाव ना बायसि गोग्लैसि खस्थ' खालामनानै जिउयै माहामै खांदोंमोन थाबायनो फोरोंदोंमोन बिमाफ्रा रायज्लायनो फोरोंदोंमोन मिनिनो फोरोंदोंमोन दिनै बे फिसाफ्रानो बिमा बिफाफोरजों नांज्लायग्रा खमज्लायग्रा सुथ्रुफोर बादि दिनै दंसै अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर इनायनो दुखुनांथाव अब्ला फै जों दिनै नायनि जोंनि गोथार बाइबेला मा बुंदों बेबायदि फिसाफोरनि सायावहाय आरो मा फोरमायदों बेनि सायाव जोङो फरायनानै जों खोनासंनि गोथार बाइबेलनिफ्राय थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 10 हालाबनि 1 सिरि गिबियावनो लिरदों सल'मननि बोसोनफोर Proverbs chapter 10 verse 1 Solomon was a very wise king मिथिबायना सल'मना सासे बिराद गियानि राजामोन बेनिखायनो बे बाइबेलावबो जायगा मोनदों थ' सल'मना बेबायदि बुंदों गियानि फिसाज्लाया बिफाखौ रंजाहोयो मुर्खु फिसाया बिमाखौ दाहा खालामहोयो खोनाबायना बे समाव गोथार बाइबेलाव बेबायदि लिरजादों गियानि फिसाज्लाया बिफाखौ रंजाहोयोनो बेनि अपोजिटआलाय मा अगियान फिसाया बिफाजों नांज्लायो आरो बिफाखौ दाहा खालामो बेनि अपोजिटआ आरो गाहाय सिरियाव बुंखाबावदों मुर्खु फिसाया बिमाखौ दाहा खालामहोयो
जाय फिसाफ्रा बिमाखौ दाहा खालामहोयो दाहा जाहोयो बिफाखौ दाहा जाहोयो बेखौ दिनै जोंनि गोथार बाइबेलाव बुंदों मुर्खु बेबायदि फिसाफोरखौ नाथाय गियानि फिसाफ्रा मा बिफा मा बिमा बिथांमोनखौ बिमाखौबो बिफाखौबो गियानि फिसाफ्रा रंजाहोयोसो मिथिबायना अब्ला दिनै जों मिथिनो मोनबाय जे मुर्खु फिसाफ्रासो मा बिमा बिफाखौ दाहा खालामहोयो दाहा जाहोयो that means मुर्खु फिसाफ्रासो बिमा बिफाजों नांज्लायो गियान गोनां फिसाफ्रा बिमा बिफाजों नांज्लायनायनि जायगायाव मा खालामो रंजाहोयो नायदो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि गोथार बाइबेलाव दिनै बेखौसो बुंदों दिनै बे बाइबेल सिरिया जों फिसाफोर साफ्रोमनो दिनै बेखौसो फोरोंदों दायो जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दं जाय फिसाफ्रा आं बेखौनो रिक्वेस्ट खालामगोन सोरबा जुदि फिसाफ्रा बिमा बिफाजों नांज्लायोब्ला बा नांज्लायग्रा दङब्ला बा नांज्लायदोंब्ला मुर्खुआव गोग्लैगोन इसोराबो हामजानाय नङा बेनिखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो खावलायगोन सोरबा जुदि नांज्लायग्रा फिसाफोर दंब्ला बिमा बिफाजों जोङो नांज्लायनायखौ दिनैनिफ्राय जोङो नागारनि बिमा बिफाफोरजों नांज्लायनाय खमज्लायनायखौ दिनैनिफ्राय नागारनि आरो गियानि फिसाफोरबायदि बिमा बिफाफोरखौ जोङो रंजाहोनि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला दिनै जों मिथिनो मोनबाय जे अगियान मुर्खु फिसाफ्राल'सो बिमा बिफाजों नांज्लायो बा बिमा बिफाखौ दाहा खालामहोयो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बा अनसायग्रा आंनि जेसेबांनाखि फिसाफोर आंनि भिडिअखौ नायदों बिमा बिफा गोनांफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि मा फोरोंनो नागिरबावदों जोंनो दिनै बे कमेन्टनि गेजेरजों आरो बे टपिकनि गेजेरजों बोसोन बिजाब 19 बालाबनि 22 सिरियाव बुंदों Proverbs chapter 19 verse 26 आव बुंबावदों लाजि रोङै आरो आखल गैयै मानसिफ्राल' बिफाखौ नासयो आरो बिमाखौ फुहरनो हायो खोनाबायना मा बुंबावदों लाजि रोङै आरो आखल गैयै मानसिफ्राल' बिफाखौ नासयो ओमफ्राय बिमाखौ न'निफ्राय होखारहरनो हायो माबादि मानसिफ्रा लाजि रोङै आखल गैयै बेबायदि फिसाफ्राल'नो बिफाखौ नासयनो हायोनो आरो बिमाखौ न'निफ्राय होखारहरनो हायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदिबो दिनै फिसाफोर दंसै मिथिबायना गावनि बिमाखौ गावनि बिफाखौ जाथों न'निफ्राय होखारनो हालायग्रा दिनै संसाराव दिनै बेबायदि मानसिफोर दं आरो बेबायदि मानसिफोरा लाजि रोङै आखल गैयैनो मिथिबाय दा आखल दंमोनब्ला लाजिनो गोरोंमोनब्ला बिमा बिफाखौ नासयनाय नङामोन आरो बिमा बिफाखौ न'निफ्राय होखारनाय नङामोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जोंनि फिसाफ्रा बा जों ख्रिस्टियान फिसाफ्रा गोसो होनो गोनां मिथिनो गोनां बुजिनो गोनां जे जोंनि गोथार बाइबेला बिमा बिफाखौ नासयग्रा बा बिमा बिफाजों नांज्लायनो थाखाय एलाउ होआखै पारमिसन होआखै बेनि जायगायाव बुंदों फिसाफोर नोंसोरो बिमा बिफाफोरखौ मान हो बिमा बिफाफोरखौ मान होयोब्ला नोङो गोबाव दिन नोङो जोरनानै थांनानै थागोन होनना बुंदों जोंनि गोथार बाइबेलाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला जों बिमा बिफाखौ मान होनांगौनि जायगायाव नासयग्रा नांज्लायग्रा बा न'निफ्राय होखारहरग्रा नासयग्रा जुदि जों जायोब्ला जों मा रोखोम फिसाफोर दिनै जों नुजागोन ना जोंबो ना बिनि फिथाइखौ सानसे मोनगोन सोरबा जुदि गावनि बिमा बिफाखौ नासयदोंब्ला गावबो सानसे गावनि फिसाफोरजों नासयजागोन बिनि फिथाइखौ बिथाङा मोनहैगोन गनाय नङा अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बेबायदि मानसिफ्राल'नो मुर्खु अगियान लाजि रोङैफ्राल'नो बिमा बिफाखौ नासयनो आरो बिमा बिफाजों नांज्लायनो हायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोनो गोसो जाबावबाय थ' बेखौ मोननो हागोन बोसोन बिजाब 15 बालाबनि 5 सिरि Proverbs chapter 15 verse 5 बेवहाय बेबायदि बुंबावदों मारै बिफानि फोरोंनायखौ नाजावैया मुर्खुनो बिनि फेंनायखौ लानायानो गियानि वाव जों माबादि बाथ्रा बे समाव जों खोनानो मोनबावबाय
मा खोनानो मोनबावदों बिराद मोजां बाथ्रा जों खोनानो मोनबावबाय माबादिनो बिफानि फोरोंनायखौ नाजावैया मुर्खुनो जाय फिसाफ्रा सोरबा जुदि फिसाफोर आंनि भिडिअखौ नायदोंबा अन्नानै खोनासंदो नायदो मा होननानै बुंदों आंनि बाथ्रा नङा ओरैबायदि बुंदों बाइबेलाव जाय फिसाफ्रा बिफानि फोरोंनायखौ नाजावा बेबादि मानसिया मुर्खुनो जाय फिसाया बिमा बिफानि फोरोंनायखौ लाया गियान सोनायखौ लाया बेबायदि फिसाफ्रा मुर्खुनो मुर्खुनिफ्राय देरसिन गाज्रिसिन आरो मा दंबावो मिथिबायना बेखौ मुर्खुजोंसो रुजुदों आरो गाहाय सिरियाव बुंबावदों बिनि फेंनायखौ लानायानो गियानिनो that means बिफानि फेंनाय बा बिफानि गियान होनायखौ बिफानि फोरोंनायखौ बिमानि फोरोंनायखौ लानायानो गियानि that means गियानि फिसाफोर जाय फिसाफ्रा बिमा बिफानि गियान होनायखौ फोरोंनायखौ लागोन बिथांमोनानो गियानि फिसाफोर आरो समाजाव नखराव मण्डलीयाव मानसिफोरजों गियानि होननानै बाख्नाय जागोन आरो बै सोरगोआव थानाय इसोरजोंबो हामजानायखौ दिनै मोनगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला दिनै बेखौ फोरोंदों बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं बेखौनो खावलायबाय सोरबा जुदि जोंनि ख्रिस्टियान बिसाफोर मा ख्रिस्टियानल' ख्रिस्टान नङै बिसाफ्राबो सोरबा जुदि बिमा बिफाजों नांज्लायदोंबा नो द्याट्स नट गुड बिहेभियार बेयो मोजां आखलनि मोजां स्वभाब चरित्रनि बे खामानि दिनै नङा मुर्खु लाजिरोङै फिसाफोरनिसो दिनै बियो खामानि जाय फिसाफ्रा बिमा बिफाजों नांज्लायो बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आं खावलायहरो जेसेबांनाखि दायो बिमा बिफा गोनां फिसाफोर जुदि बिमा बिफाजों नांज्लायोब्ला हमज्लायदोंब्ला दिनैनिफ्राय नागारनानै बिमा बिफाजों मोजां बेबहार मोजां बाथ्रा जों होनि जानो हागौ जोंनि बिमा बिफाफ्रा जोंनि माबाबा मिस्टेक खालामब्लाबो गोदो उन्दै समाव जेरैबायदि जोंखौ क्षमा होदों अनदों मिस्टेक मावब्लाबो जों गोरोन्थि मावब्लाबो जोंबो बिमा बिफाफोरखौ बेबायदि साननानै ना क्षमा होनानै बिमाखौ बिमा मानिनो नांगोन बिफाखौ बिफा मानिनो नांगोन आरो मान होज्लायनो नांगोन आरोखि बेसो नंथारगौ सासे ख्रिस्टियान बिसानि आखल आरो बेनि सायावनो इसोराबो बोर होगोन अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जों गाहामथारैनो मिथिनो मोनबाय सोरबादि फिसाया बिमा बिफाजों नांज्लायो ना सोरबादि फिसाया बिमा बिफाखौ हरनो बा नासयनो हायो आरो बिमा बिफानि फोरोंनायखौ लायोब्ला मा जायो बिथां अन्नाया टाइम्स ब्लगनि कमेन्टनि गेजेरजों जों गाहामथारैनो जोङो गोथार बाइबेलनि बाथ्राफोरजों जों दिनै मिथिनो खोनानो मोनबाय डियार भिउवार्स आरो जों दिनै सोलोंज्लायनो मोनबाय बेनिखायनो मिजिंथिदों जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय साफ्रोमनिसिमबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना बेबायदि फिसाफोरनो बे भिडिअखौ दिनै शेयार खालामनो हागोन जेन' बे फिसाफ्रा बिमा बिफाजों नांज्लायनायखौ गारनानै मोजां सोदोमस्रि गोनां सासे ख्रिस्टियान बिसा जेन' जानो हायो बा मोजां मानसि जेन' जानो हायो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' हामबायसै दिनैनि बे गुसुं भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमबो गाहामथारैनो बुजिबाय माबादि मानसिया बिमा बिफाजों नांज्लायग्रा बिसाफ्रा माबादि बेखौ मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला आरो आंनि बे JNO अफिसियेलाव इउटुब चेनेलाव जुदि गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो जेन' बेफोरबायदिनो गोदान भिडिअ मोनहैनो हानायफोरबायदि गोजोन्थों नायगिरि साफ्रोमखौ इसोरा बोर होथों खुलुमबाय।